सिखाय बाजाराथ' मथा मथि मोजाङानो जाबाय खोथा मथे सोलिबाय आरो जेन'बा आगोलनि मथेथ' नोङो मोसौ मैसा गासिबो हगारजोबोमोन नालाय दा रायजोनि मानसियाबो मानिजोब्बाय दाथ' हगारनो मोनला नालाय मानिनानै लाबाय आं जोबोद मोजां मोनदों आं माने थिफ्राय एरियानि मानसिफोरखौ आरो मानिनानै लाजोबदों खोथा मथे जेरखम खोथा आं होदों बिदिनो खोथा मथे सोलिजोबदों आरोखि माने मानिजोब्बाय माने साफाबो बानायनानै होबाय आङो आरो मोसौ हगारनायखौबो बन्द' खालामनानै होबाय बेखौबो मानिजोब्बाय बेस्राफोर बिराद रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट होनायनि थाखाय बहुद मोजां मोनदों आं आंनि बुंनांगौआ बेनोसै आरोखि आगोलनि होनाय दंखायो जोंहा 200 थाखा फाइन लागोन आरो मासेयाव खानो मोनबा आरो जुदि बे मासे मोसौआनो खननै हमजायोबा 400 लानाय जागोन आरोखि माने खननै हमजायोबा बिथांमोनाबो साखोन सिखोन थानाया मोजां बाजाराथ' नों आंनि नङा नालाय गाव गावनिसो नालाय बाजारा रायजोनिसो नालाय जेन'बा बेबो साफा थायोबा बैबो साफा थानांगौ जायो होनबानो जोंहा बाराद्राय दाखोर जाया आरोखि बेबादि जमा जाया आगोलनि बादि जाहाथे बिसोरबो डास्टबिन होखाजोब्बाय आं मोनसे बे डास्टबिनाव बिथांमोनहा गारि दोननो हासिगोन आरो डास्टबिननिफ्राय आं लांनायखौ आं बे बेब'स्था खालामगोन आरोखि रायजोफोरनिसो खोथा जाहैबाय बियो आंथ' जेबो बुंनो हाया जाहैबाय रायजोफ्रा जेरखम मोनदों बिदिनो खोमा आंबो बारा मोजाङै बुजिया आंथ' आंनि बेलायाव बहुद आं खस्थ' मोनदों माने साफा बानायनांदों आं ट्रेक्टर प्लास्टिक रोगानांदों आरोखि आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरोखि रायजोफ्रा आंखौ अनसायबाय रायजोफ्रा आंखौ बरायबाय आरोखि जेन'बा बाजारखौ साखोन सिखोन लाखिनायनि थाखाय बयबो मोजां मोनदों आंखौ आं बेनि थाखाय बहुद मोजां मोनदों आरोखि थिफ्राय ओनसोलनि बाजारा जोंना शुक्रबाराव खेबसे मंगलबाराव खेबसे सप्तायाव खेबनै जायो दा मेला साबसिन जाबाय मथा मथि आवगोलनि इजादारफ्रा बेफोरबायदि फोसाबामोन गाद्रा गुद्रा थाजोबोमोन दाखोर दाला थाजोबोमोन ओमफ्राय दाथ' जों साफा नुबाय आरो जों दखानदार होनानैबो आराम मोनबाय आरो औ मोजां मोनबाय साफा जानाय हिसाबै मोजां मोनबाय आरो बेबादिनो मोजां नोजोरै नायलांथों गावनि जोबजासिम सालायनायाव आरो दा बे मंगलबाराव मोनसे बाजार जाहैबाय शुक्रबाराव मोनसे बाजार जाहैबाय आरो ओमफ्राय दैलि बाजाराथ' सानफ्रामबो नायजासिनलामोन दासो साफा खालामनानै एसे आराम जाबाय টিপকাই বাজারটো ভাল হৈছে এতিয়া এই টিপকাই যে এতিয়া যে ইজাদাৰ আহিছে ইজাদাৰটো ভাল আছে বাজাৰবিলাক চাফা হৈ আছে বাজাৰবিলাক ময়লাবিলাক নাই এতিয়া ভাল হৈ আছে বাজাৰটো গৰু থৰু একো নাই গৰু বাছুৰ সোনকালে বান্ধি ৰাখে তেওঁলোকে আগৰ গৰু মেলা আছিল ইজাদাৰ মতে চামু মমো বাজাৰটো মঙ্গলবাৰ আৰু শুক্ৰবাৰ তো চাফা হৈ আছে বাজাৰটো চাফা হৈ আছে আৰু আগতে ইয়াতে কাদাবিলাক হৈ আছিল এতিয়াতো ভাল হৈ আছে পাথৰ বালু দি আছে চামু এতিয়া ভাল হৈছে আগৰ পৰা ভাল হৈ আছে